दिनै जों इंटर सेक्सनल काउंसिल प्रीमियर लीग फुटबल खेलखौ मोजाङै जोबनाय बेखौ डिमाकुसि फिल्डआव मोजाङै फोजोबलांनो हानायखाय बेयाव गोबां गुबुन गुबुन सार्कलफ्रा जोंखौ बे खेलखौ जाफुंहोनायाव हेफाजाब होनायनि थाखाय जों गिबियावनो बेखि बिटिआर सरकार आरो बे बिटिआर सरकारनि मानगिरि चिफ प्रमद बर बिथांखौ साबायखर होदों मानोना बिथांनि नाजानाय बिथांनि जोथोन लानायावनो बे गेलेनायखौ बे डिमाकुसियाव जि खैथा गेलेनाय जालांबाय बे मोनफ्रोमबो गेलेनायखौ मोजाङै बारहोलांनो हादों आरो बेयाव जिखिनि प्लेयारफोरखौ दोननाय जाहोनाय रोगानायाव जिखिनि खरस नांगौ जादोंमोन बे गासैबो खरसखौ बिटिआर सरकारा बहन खालामनायखाय बिथांमोनखौ साबायखर होदों आरो जों धन्यबाद होदों नैबे डिमाकुसि खेलाव बे गेलेग्रा फोथाराव गेलेनो गोनां जिखिनि गेलेनाय बेखौ दैदेननो थाखाय सामलायनो थाखाय जि साब कमिटि दानाय जादों रिसेपसन कमिटि बा मेनेजमेन्ट कमिटि आरो बे कमिटिखौ जायफोरखौ जों साब कमिटि हिसाबै बिबान होबाय बे साब कमिटियाव थानाय साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ साबायखर होदों बेखि ट्रान्सपर्टेसननि एकमडेसन इलेक्ट्रिसिटि फुडिं आरो फिल्ड मेनेजमेन्ट बे गासैबो बिथिङाव दायित्व लानाय जायफ्रा गाव गावनि खामानिखौ थिग मथे मावनानै बे खेलाखौ मोजाङै बारग'होनायाव बिबान होबाय जेबो दावराव दावसि जेबो असुबिदा जेबो बिशृंखलता जायालासे बे साब कमिटिनि साफ्रोमबो बिबानगिरि मावथि बिथांमोनखौ साबायखर होबाय लोगोसे जों रेफारिफोरखौबो साबायखर होदों बे समाव मानोना साफ्रोमबो रेफारिया मोनफ्रोमबो खेलखौ डिमाकुसि फिल्डआव जिहेतु मोनस्नि खेला जादोंमोन बे मोनस्नि खेलखौ मोजाङैनो डिसिप्लिन हिसाबै दैदेनलांबाय मोनसेबो खेलाव दावराव दावसि जायाखिसै गोबां समावनो जों रेफारिफ्रा पार्सनेलिटि खालामनाय थाखायनो दावराव दावसि जायो बुलायनाय हारिनाय जायो खिन्थु एबारनि जायफोर रेफारि बेयाव दायित्व लानो खामानि मावो बिथांमोना सम्पुर्ण इम्पार्सियेलिटि मेनटेन खालामदों आरो जिखिनि राइट आरो जिखिनि जाज बेखिनिखौ थिग मथे डिसिसन लानो होनायखाय दिनै गेलेग्राफ्रा जथेस्थ' गोजोननाय मोन्दों आरो बेनिखाय जोंनि बे गेलेग्रा फोथाराव जानाय खेलफ्राव मोनसेबो खेलाव बिदि दावराव बिथांमोना जथेस्थ' गोजोन मोनलांदों आरो बेनिखाय बिथांमोनखौ जों साबायखर होदों जोबथानायाव जों साबायखर होदों बे जेसेबां साखाथि फाला गामिफोर दं आरो बे गामिफोराव थानाय गासै हारिनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बे गेलेनायखौ नायफैबाय गेलेनायफ्रा जेसेबां मोजांब्लाबो नायग्रा गैयाबा बे गेलेनाया जेबो बेसेन थाया दिनै जों नुदों खिन्थु जागायजेननायनिफ्रायनो जोबनायहालागै जिफोर गेलेदों बे गेलेनायखौ नायनो थाखाय लैहोर लैहोर मानसि फैदों रायजो राजाफोर फैदों आरो गेलेग्राफोरखौ थुलुंगा होफैदों एनकारेज खालामफैदों मानोना नायग्रा थायोबासो गेलेग्राफ्राबो गोसोआव बोलो मोनो थुलुंगा मोनो आरो साहस मोनो बेनिखाय गेलेग्राफोरखौ गावसोरनि नुजानायजों फुटबलनि प्रति इन्टारेस्टखौ देखायनायजों जि थुलुंगा होबाय जि साहस होबाय बेनि थाखाय नायग्रा साफ्रोमखौ जों साबायखर होदों कमिटि जानानै बे गेलेनायखौ बादायलायनायनि गुदियावनो गोबां थांखि दं मानोना जोंहा नर्थ इस्टआव गासै मोन10 काउन्सिल दं 6 सिडल काउन्सिल आरो बे 6 सिडल काउन्सिलफोरनि गेजेराव जेबो लिंक गैलायामोन रावबो रावनि सोमोन्दै मिथिलाया रावबो रावखौबो सिनायलाया बेबायदि अबस्थामोन अथच जों सोरबा 30 बोसोर जाबाय सोरबा 50 बोसोर गाहाम जाबाय काउन्सिल दाजानाय खिन्थु जोंनि गेजेराव जेबो लिंक गैलायामोन बेनिखायनो जों जिहेतु सा सानजानि गोग्लैसोना थानाय हारिखाय बे गोग्लैसोना थानाय हारिखौ बोरैहाय फोथांना लाखिनो हागोन बोरैहाय जौगाखांहोनो हागोन बोरैहाय बिथांमोनखौ बासायनो हागोन जाथि हिसाबै बे नोजोरखौ लाखिनानै आसलथे 6 सिडल काउन्सिलखौ दानाय जायो भारत संबिधानाव बे बेबस्था दं बे जाय जाथिया जोबलांनोसै बेबायदि जोबलांनोसै हारिसाफोरखौ बासायनानै लाखिनो थाखायसो 6 सिडल काउन्सिलनि बेबस्थाखौ होनाय जायो बिथांमोननो हानि रैखाथि राजखान्थिनि रैखाथि बिदि होनानै बे 6 सिडल काउन्सिलखौ होनाय जायो
दा सिक्स काउन्सिल मोननाय बे गासै मोनजि काउन्सिलफोरनि गेजेराव बहा मा जादों सोरहा मा जादों सोरहा मा मोनजादों सोरहा मा मायाव आंखाल दं बे गासै बाथ्राखौ मिथिलायामोन आरो बेफोरखौ मिथिलायनायनि गेजेरजों जों परस्परनि गेजेराव मोनसे सोमोन्दो लाखिलायनो हायो नामा बेखौ मोनसे थांखि लाना बेखौ गायसननाय जादों आरो जों बे गायसननायनि बे खेलानि गेजेरजों प्रथम सिनाखि जाजेनबाय अन्तत जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफ्रा लाइ काउन्सिल जे दङ मारा काउन्सिल जे दङ चाकमा काउन्सिल जे दङ बेनिफ्राय बिथिं गार' काउन्सिल खासि काउन्सिल जयन्त काउन्सिल जे दं आरो आसामावनो जों थांलाय फैलायनायबो जासिगोन बिथांमोननि ओनसोलाव डेभेलपमेन्ट बेसेबां जादों जायाखै बेखौ मिथिनो हानाय जाबाय जोंनियाव बेसेबां डेभेलप जादों जायाखै बेखौ मिथिलांबाय आरो बिनि गेजेरजोंनो बबेबा काउन्सिला एकदम बेकवार्ड जाना दंबा मा बिथिङाव बिथांमोना बेकवार्ड जाना बेखौ जों गासैबो काउन्सिलफोरा लोगो लानानै हेफाजाब खालामनो हानाय बा परामर्श होनाय बेबायदि मोनसे बेबस्थाफोरखौ जों मोनगोन आरो बे गासैबो थांखिखौ लानानै जों फारि फारि जौगालांहोनायनि थांखि लानानै बे माबाखौ गेलेनायखौ जों बादायलायनायखौ आयोजन खालामदोंमोन आरो बे साक्सेस जाबाय बेनिखाय बे साक्सेस जाफुंनायाव गासैबो सार्कोला बेखौ जोंनि अर्गेनाइजिं कमिटि बिटिसि सरकारनि चिफ बेनिफ्राय गेलेग्राफोर टिमनि मेनेजारफोर गासैबो लोगोसे जोंनि दर्शकफोर पाब्लिकफोर बे गासैबो सार्कोलनिफ्राय जों मदद आरो हेफाजाब होनानै बे खेलाखौ साक्सेस जाफुंहोनो हानायखाय जों साफ्रोमखौबो साबायखर दिनै बे खेला जोबखांनायनि उनाव मेनेजमेन्ट कमिटिनि जानानै साबायखर बावबाय। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।